खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गाबोन 9 सेप्तेम्बर बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामनो थाखाय खावलायहरदों उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा। बिथांमोनहा खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव जेसेबां माहारियारि आफादफोर दङ जेरै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, आन्चलिक उदालगुरि जिल्लानि गासिबो बर' फरायसा आफादनि आन्चलिक, बारग' बिएलटि, बोजोब, दुलाराय बड' हारिमु आफाद, बिएसइउ उदालगुरि डिस्ट्रिक्ट, गावबुरा एस'सिएशन, अल बड' आर्टिस्ट एस'सिएशन, बड' साहित्य सभा उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो साहित्य सभा प्राइमारि कमिटि, आबादारि आफाद, बड' समाज आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिटिजेन्स राइट मुभमेन्ट कमिटि। बिथांमोनखौ लैहोर लैहोर थांनानै सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय खावलायहरदों। लोगोसे बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो इनायै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों। बिथांमोनहा बुंथिदों दि बर' हारिया गुबुन जौगानाय हारिजों सोबख'जानाय नासयजानायखौ सहायनो हायैनि थाखाय गावनि खोथा सानालासे बर' हारिनि थाखाय साननानै थांनाय 1986 मायथाइयाव रन्जन दैमारि बिथाङा बिएसएफ आफाद दायामोनब्ला बर' हारिया मा जागौमोन होननानै हारिनि थाखाय खामानि मावबोनाय बिथां रन्जन दैमारिया दा अलखदनि समाव दङ। बेनिखायनो गासैबो बर' सुबुंफोरखौनो बिथांनि अलखद समाव मदद होनो थाखाय खावलायहरदों आरो बिथांजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर जाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिथांमोनखौबो उदां खालामनो थाखाय बे सोमावसारनाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। गसाइगावआव गोजाम मुगानि राजा महाराजा मुगानि गंथाम थुंग्रि बोखांनो हादों। थांनाय 20-30 बोसोर सिगाङावनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिन्द्रिजरा गामिनि बिथां खौरां बसुमतारिया रायमना हाग्रामायाव बन लायनो थांनायाव संकस दैमानि 2 किल'मिटारसो गोजान जानथायाव थानाय फिसा दैनि सेराव गंसे थुंग्रिखौ बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो आमलाइगुरि गामिनि सीतानाथ पानसिबकआबो थांनाय 1961 मायथाइयावनो सासे सान्थालि सेंग्रानिफ्राय गंनै गोजाम मुगानि थुंग्रिखौ मोननानै न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन। नाथाय बेसेबांबा बोसोर बारलांनायनि उनावबो रावबो सुबुंफोरानो बेखौ खौरां लानो थाखाय सौहैयाखैमोन। मैयासो मिरु बर' थुनलाइ आफाद आरो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे हान्जाया खौरां बसुमतारि आरो सीतानाथ पानसिबकनि न'आव दावबायहैदों। दावबायहैनानै बेफोर थुंग्रिखौ माबोरै मोननो हानाय बेनि सायाव गुवारै सावरायलायनानै बेफोर थुंग्रिखौ जारिमिनजों सोमोन्दो थानो हागौ होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनिखायनो बेफोर थुंग्रिया बेसे गोजाम आरो जारिमिनजों सोमोन्दो दंमारोना गैमारा बेखौ नायबिजिरनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमायाव थानाय आर्किअल'जि सेन्टाराव हैगोन। बेनि उनाव बेखौ रैखाथियै दोननो थाखाय बिटिसि सोरखारनो गथायगोन होननानै फोरमायथियो। गोजाम मुगानि बे थुंग्रिया जुदि जारिमिनजों सोमोन्दो दंब्ला बेखौ मिउजियामाव रैखाथियै दोननायनि सुबिदाखौ जाहाथे बिटिसि सोरखारा लायो आरो जाय बिथांमोनहा बेफोर थुंग्रिखौ बेसेबा बोसोरनिफ्रायनो जोथोनै दोनबोदोंमोन बिथांमोननोबो बिटिसि सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि सायावबो सोरखारखौ खावलायगोन होननानै फोरमायथिबावो बिथांमोनहा। रायजोआव फिन एनकाउन्टार खालामनाय जाथाय। बे खेबाव बाइक सिखाव नेकिबुर रहमान एबा नकुलखौ कामरुप पुलिसा एनकाउन्टार खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला नेकिबुर रहमाना बाइक खावनायजों लोगोसे मोसौ खावनाय, गारि खावनाय बायदि बायदि सिखाव खामानिजों सोमोन्दो दंमोन। कामरुप पुलिसा गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गंगु खावनाय बाइकखौबो नेकिबुर रहमाननिफ्राय हमनो हादों। सिखाव नेकिबुर रहमानखौ एनकाउन्टार खालामनायनि सायाव कामरुप पुलिसनि गाहाय हितेश चन्द्र राय बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों नेकिबुर रहमानखौ मस्ट वान्टेड फोसावदों बिथाङा। लोगोसे पलासबारिनि विजयनगर पुलिस थानानि सिङावनो आसाम पुलिसनि हाथियारखौ सेनानै खारनो नागिरनायनि जाहोनावनो पुलिसा नेकिबुर रहमाननि आथिङाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जोखोम जानाय सिखाव नेकिबुर रहमानखौ रानिनि गुदि देहा फाहामसालियाव गिबियाव फाहामथाय होनाय जादोंमोन उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम थिसननाय जादों होननानै फोरमायथिदों कामरुप पुलिसनि गाहाय हितेश चन्द्र राय बिथाङा। माखासे दाबिखौ लानानै सिटिजेन्स राइट मुभमेन्ट कमिटि आरो बड' वमेन जास्टिस फरामा खौरांगिरि मेल खुंदों।
MLA जयन्त बसुमतारी बिथाङा रन्जन दैमारिखौ उदां खालामनायखौ लानानै हाइनास आरो नन हाइनासनि खोथा बुंनाय लोगोसे UPPLनि दैदेनगिरिफोराबो हाइनास आरो नन हाइनासनि सायाव खोथा बुंबोबाय थानायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि गासैबो हाथियार लाग्रा आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय लानानै सरासनस्रा केडारफोरसिम केसआ गासैबो हाइनासावनो गोग्लैयो। मानोना बिथांमोनहा हाथियारनि गेजेरजों माब्लाबा समाव सोरखौबा बुथारफ्रांनो हागौ आरो माब्लाबा बम बेरहोफ्रांनो हागौ। थिग बेबायदिनो रन्जन दैमारि बिथांनि केसआबो हाइनास। बिटिआर गोरोबथा जानायनि सिगांनो रन्जन दैमारि बिथांखौ कर्टआ दायनिगिरि होननानै फोसावखाबायमोन। नाथाय बिटिआर गोरोबथा खालामनो थाखाय जाय सानाव सेकेन्ड सेटारडेनि थाखाय कर्टआ बन्दमोन बे सानावबो कर्टनि हेयारिं लाब्रबनानै साननैनि गेजेरावनो रन्जन दैमारि बिथांखौ बेलाव गहोनानै दिल्ली फारसे बिटिआर गोरोबथानि थाखाय लानानै थांदोंमोन। नाथाय दा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायनि दाबि खालामोब्ला आयेननि गेजेरजोंसो थांनो नांगोन होननानै दैदेनगिरिफ्रा बुंथियो होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। लोगोसे बै समाव रन्जन दैमारि बिथांखौ जेरैबायदि जोबथेसालिनिफ्राय बख'दोंमोन थिग बेबायदिनो दाबो हायो मानोना आयेनाबो सोरखारनि आखायावसो थायो। जानो हागौ रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय BTC सोरखारा गोसो होआखै नङाब्ला आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ नारसिननो हायाखै होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय लामा दङ। सोरखारा गोसो जायोब्ला दिनै आरो गाबोननि गेजेरावनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो हायो नाथाय सोरखारासो जेबो गोसो गैया होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गुबुन फारसेथिं बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि दानख'नायनि हेंथायै गसंनानै सानजाथिं सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर आरो लखिमपुरनि माखासे गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखायबो दाबि खालामो बिथांमोनहा। बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बिटिआरनिफ्राय फ्राय गं 960सो गामिखौ दानख'नो थाखाय अबर'फोरा मेम'रेन्डामबो गथायदों आरो फ्राय 960 गामिनि मादाव उदालगुरिनिफ्रायनो 200नि बांसिन गामि दानख'नो थाखाय मेम'रेन्डाम गथायदों। नाथाय 2003 मायथाइयाव BTC गोरोबथानि गेजेरजों 3079 गामि मोनदों आरो बेफोर गामिफोरा इन्डियान कन्स्टिटिउसननि प्रभिजननि गेजेरजों मोनखानाय गामिफोर आरो बेफोर गासैबो 6 शिड्युल एरियायाव हाबखानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक गामिफोर। बेखौ आसाम सोरखारा दानख'नो नागिरनाया गनायजाथाव नङा आरो बेनि थाखाय आसाम सोरखारा जि बाउन्डारि कमिसन दानानै होदों बेनि खामानियाबो गोबां आगान बारायबाय। बेनिखायनो बिटिआरनिफ्राय जायखिजाया समावनो गामि दानख'नाया जानो हागौ होननानै फोरमायथिबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआरनि गामि दाजाबनाय दानख'नायखौ लानानै नंखाय मेप भाइरेल जादों होननानै एबसुआ फोरमायथिनायनि सायाव बिथांमोनहा फिननाय होयो दि गामि दानख'नायखौ लानानै बर'फोरा मा फिनजाथाय एबा रिएक्सन होयो बेखौ आनजाद नायनो थाखायसो सोरखाराबो मेप भाइरेल खालामनानै होदों। जुदि बर'फोरा सिरि थायोब्ला बेयावनो सोरखारा खाबु लानानै बिटिआरनिफ्राय गामि दानख'गोन। बेनिखायनो गामि दानख'नायनि सिगां बेनि हेंथायै बयबो सोमावसारनांगौ होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। मोसौ संरैखा आयेननि हेंथायै अखिल गगैजों लोगोसे रोजा रोजा मोसौ फिसिग्रा सुबुंफोरा मैया धेमाजियाव सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसाम सोरखारा मोसौ संरैखा आयेननि गेजेरजों खानानै होनाय नेम जेरै 14 बोसोरनि उन्दैसिन मोसौखौ फाननो आरो बायनो गनायथि गैया आरो एक्सिडेन्ट जानानै अंगहानि जानाय आरो बेरामाव गोग्लैनाय मोसौखौल' फाननो आरो बायनो हानायनि गनायथि दं होननानै RSS BJPनि आयेना गनायजाथाव नङा होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। मानोना गोबां आबादारिफोरानो मोसौ फाननानै रांखावरि मदद लायो आरो बेजोंनो संसारखौ सामलायो। RSS BJPआ बे आयेनखौ जाहाथे मुस्लिमफोरा मोसौ बेदर जानो हाया बेनि थाखायसो खालामदों। नाथाय ख्रिस्टान आरो मुस्लिमफोरा गोदो गोदायनिफ्रायनो मोसौ बेदर जाबोदों। बिथांमोननि जानायखौ हेंथा होनाया हिन्दुफोरनि खामानि नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बर', मिसिं आरो आहमफोरा सिगांनिफ्रायनो जेरैबायदि अमा बेदर जाबोदों थिग बेबायदिनो ख्रिस्टान आरो मुस्लिमफोराबो मोसौ बेदर जानायनि मोन्थाय दङ। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा एबा RSSआ गोहो दंब्ला जोंखौ अमा बेदर जानायखौ हेंथा होफैथों होननानैबो हुमखि होबावो अखिल गगै बिथाङा। लोगोसे मुस्लिमफोरनि खहा खालामनो थांनानै बांसिनै गुबुन हारि माहारिफोरनिसो खहा खालामदों। मानोना गोबाङानो मोसौ फिसिनानै बेखौ फाननानै न'खर संसारखौ सामलायो। जायनि थाखाय मोसौ संरैखा आयेनखौ गनायनानै लायोब्ला रोजा रोजा सुबुंफोरा दुखु खस्थ'सो सहायनांगोन होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे मोसौ संरैखा आयेनखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बोखारनानै लाफिनाबा सानसे गासै आसामनि मोसौखौनो गुवाहाटियाव लांनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि न'आव हगारहैगोन होननानैबो मिनिथाव रावैबो सोमावसारबावो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसाराब्ला गोसो बायदियै गाबोननो हौवाखौबो हिनजाव होननानै फोसावगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बिटिआर गोरोबथाजों गोजोननाय दङ नाथाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरा दासिमबो मावफुंजायैयाव दुखु दङ आरो गिखांनाय मोनो मानोना समा बारलांगासिनो दङ। बेखौ बुंथिदों गहपुर जिल्ला ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि लोगोसे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि सोसननायाव नायबिजिरनो बिबान मोनफानाय बिथां लखिराम बसुमतारिया। लखिराम बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों दि
बिश्वनाथ, सनितपुर, गहपुर आरो लखिमपुर ओनसोलनि गोबां बर'फोरानो बिटिआरआव सोसनजानायखौ आसा खालामनानै दङ आरो बेनि थाखाय गासैबो बर' गामिनि रायजो राजा बिथांमोनहा एबसुनि गेजेरजों सोरखारनोबो लाइजामखौ गथायदों। नाथाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि हास्थायदों बेबायदि जाजोबनाय नङाबो जानो हागौ होननानै फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावोदि बिश्वनाथ आरो सनितपुरनि मेपआ थागथियारि जाखाबाय, नाथाय गहपुरनि माखासे बर' गामिफोर जाय खोलाहा बुरलुंबुथुरनि सेराव मिसिंफोरजों लोगोसे थायो बिथांमोनखौसो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरआव सोनाया गोरलै जानाय नङा होननानैबो रोखा खालामबावो बिथाङा। मानोना बिटिआर गोरोबथायाव लिरनाय दङ कन्टिगुयास टु बिटिएडि एबा बिटिएडिजों नांजाबनाय बर' गामिफोराल' बिटिआरआव सोजागोन। गहपुरनि बेफोर गामिनि गेजेराव बर'जों लोगोसे गुबुन हारिनि गामिफोरबो दङ, बेनिखायनो बेफोर गामिफोरखौ बिटिआरआव सोनाया गोरलै जानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे बेफोर गामिनि साहा थानाय बर' गामि जेराव बर' मेजरिटि दङ बेयो बिटिआरआव हाबगोना रोखा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे गुबुन हारिजों बेंखनजानाय बर' गामिफोरखौबो माबोरै बिटिआरआव सोसननो हायो बेनि थाखायबो साननाया जागासिनो दं होननानै फोरमायथिबावो। लोगोसे बिटिआरआव बबे बबे गामिया सोजागोन बेखौ लानानै मेप थाग थियारि खालामजोबखाबाय, नाथाय बेफोरखौ सोरखारा नायबिजिरफिनबावगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। गुबुन फारसेथिं आसाम सोरखारा रायजोआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायदेरबावनो थाखाय थांखि लानायनि सायाव बिथाङा बुंथिबावोदि रायजोआव मोन 47 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ, नाथाय सोरखारा बेखौ रैखाथि होनो हायाखै आरो बेयो दुखुनांथाव होननानैबो फोरमायथिबावो। सोरखारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो हायैजों लोगोसे जों ट्राइबेलफोराबो बेनि सायाव सिगांनिफ्रायनो सांग्रांथि गैयैनि थाखायनो बेफोरबायदि गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव थाफैनो हादों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। आफगानिस्ताननि पान्जशिर प्रभिन्सखौ लानो थाखाय तालिबान उदखारिफोरा नारा-नाथार नाजादों। बे खेबाव तालिबान उदखारिफोरखौ पाकिस्तान एयारफर्सआ अपेनलि मदद खालामदों। पाकिस्तान एयारफर्सआ ड्र'ननि गेजेरजों पान्जशिर प्रभिन्सआव गाग्लोबदों। बेनि सानसे सिगांबो पान्जशिर प्रभिन्सखौ सेनो थाखाय तालिबान उदखारिफोरा गाग्लोबदोंमोन, नाथाय पान्जशिर प्रभिन्सआव आफगान रेजिस्टेन्स फर्सआ गोख्रों जानायनि थाखाय तालिबान उदखारिफोरा थांफिननो गोनां जादोंमोन, जेराव तालिबाननि सा 600 उदखारिफोरखौ गावथारनो हादों होननानै आफगान रेजिस्टेन्स फर्सनि बुंथिगिरि फाहिम दास्ती बिथाङा फोरमायथिदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा मैया फिन पाकिस्तान एयारफर्स आरो तालिबान उदखारिफोरनि गाग्लोबनायाव आफगान रेजिस्टेन्स फर्सनि बुंथिगिरि फाहिम दास्ती बिथाङा थैनो गोनां जाबाय आरो बिथांजों लोगोसे गोबां सुबुंफोरनिबो जिउ खहा जादों। उदखारिफोरा पान्जशिर प्रभिन्सआव गाग्लोबनायनि अनगायैबो आफगानिस्ताननि केयारटेकार प्रेसिडेन्ट अमरुल्लाह चौहासी बिथांनि न'आवबो बमजों गाग्लोबदों। आफगानिस्तान रेजिस्टेन्स फर्सनि गाहाय दैदेनगिरि आहमेद मौसुद बिथाङा बुंथिदोंदि पान्जशिर प्रभिन्सआव पाकिस्तान एयारफर्सनि ड्र'ननि गेजेरजों गाग्लोबनायानो रोखा फोरमान होबायदि पाकिस्तान आरो पाकिस्तानी आइएसआइफोरा आफगानिस्तान हादरखौ सेनायाव तालिबान उदखारिफोरखौ मदद होबोदों होननानै। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।